हाजिरा मावदों नामा? रागा जोंबाय आंनो मा दखानाव खामानि मावदों नामा? मावदो हाजिरा बाजाराव आरो ना सामफ्रामबो मावफैबाय थायो नामा? शुक्रबार मोनसे टाइमाव सुकिनाव हाजिरा मावफैदों आरो ने सप्तायाव खनसे आदसा बेबायदि दे मावनो लानांगौ बयबो मावना जायाबालाय बहा बबावनो साख्रि बाख्रि गैयाबा दे मोजां जादों औ मा मा लाखो?